Hello friends, दिनै गोदान भिडिअ लाबोलायबाय नोंथांमोना मोजां मोनोब्ला नायलांबाय थादो दायो Hello friends, दिनै गोदान भिडिअ लाबोलायबाय नोंथांमोना मोजां मोनोब्ला नायलांबाय थादो दायो नोंथांमोना मोजां मोनोब्ला subscribe खालामनानै होदो comment share like खालामना होदो Subscribe खालामनायाथ' जेबो गिदिर बाथ्रा नङा नंनायालाय एक्टर एक्ट्रेस नै फैलायबाय एकदम उन्दुनाया बारा मोजां जायाखै मैदेर नायनानै एक्ट्रेसआथ' लाजो Ayo, sasi bawa itu ma pada dulu, hah? Boleh sir? Ayo sasi. Ayah, nuamunin anak, kamera big deng ayah. Aktris kesel. Lara pada. Berasa. Balangau. Ini, hah? Oh. Sen mana nama danger size. Lala. Suting out hangasnya. Suting out hangasnya. Oh. Menikah pada gua. Oi, hinsau zagra ya. Nei bino. Langsung. Model ferabu seklanin kita beha. Acting, size. Ini pun ini kita kah. Mairung siapa kasihnya? Ne. नोंथाङा मा पार्टआव दंमोनलै आङो बेवहाय हिर' बाद बाखिथ' बेलेगावबो हिर'आनो बिथाङा हिर' दोङो नैबे केमेरामेन मानो लेजि खालामगासिनो नोंसोरो बे मा पार्टआव दङमोनलै नोंहा मायाव हा Mày đứa mình ráng rồi gấu nó chỉ là bao lên này này đi hả lại mày nương á hello second mana Tahu dah sedap second actor be actress nih be actress जोंनि गामिनि nih actress nih मोखांखौनो दिन्थिथारा नामाब्रा Subscribe खालामना बिथांनि चेनेलखौ माबा गावसिना होनग्रा थिगानो खालामना शुटिंआव थांसिगोन दा ओंखारबोबाय गेमबल गैया आरोना Kamera stand mo kay buwasa, gimbal mo kay buwasa, only camera. Danger ka, akayano gimbal, akayano stand. Drone jangan ini no. Shooting bawa zagen. Locationana beleg जायगायावसो. Monaनै langsै नै. Dupli ganza. Reachingनिफ्राय फैदों. खानायाबो दुगैयाखै आं. Sandung medan sedelai, guys mod. Sandung medan thar. Goyang dah. Nunggu nalang kayaknya. Ano
जाखायोलै गयफोरखौ जाखायो जानाया बेफोरलाय आरो बर'नि गासिबो बर'निल' नङा बर'निल' नङा गासिबो जाखायो जाग्राफोर जाखायो जायिफोर जाया ओं नों केमेरामेना केमेरा आंखौ दायो फट' मोनसे लादै हाबाब एफा जायगायाव बिदि लानो मोनबाय नालाय एफा खस्थ' सुटिंआ एक्ट्रेसखौ मोजां नुसाबदों साफानो केमेरामेन लकेसनआ थिंफ्रासो मोजां नुदोंमोनलै syuting समावनो syuting समाव लादों आइला गस्लाया दासनाय बेन गाजाला फराय ओइ फरायग्रा स्क्रिप्ट शर्ट मुभिनि नामा मा नाम होनदोंमोनलाय मुङा ansumwi daha ansumwi daha part 3 नोंथांमोना नायनो हागोन ansumwi daha part 3 सुटिं लागासिनो दङ दा नोंथांमोना नुनो मोनो शर्ट मुभि थाबैनो फैगासिनो दोङो बुंनानै नोंसिनि माबाया शर्ट मुभि माबाखौ बुंनानै जोंनि शर्ट मुभिनि नामानो जाहैबाय ansumwi daha ओमफ्राय चेनेल नामानो जाबाय जौगा बिआरजि प्रडाक्सन नोंथांमोना नायनानै साबस्क्राइब खालामना हो मामा रायलायनाय दोङो दे खिथाना होलाय आं दा रोंनाय नंस्राया नै नुस्लिंखौसो ना मोनखायाखिसै हा ओइ इमोसनेल बर बक्स लाबोनो नुस्लिंखौ ना मोनखायाखिसै मोनासै आं इमोसनेल दे थाब्लाबो ओइ लेखाखौ माबायदि थंग्लिजोब्बाय ओइ दिथिङाव नांगौ फरा जाबफिन माबायदि थंग्लिजोब्बाय नै सायाखौ नुदो खारना आया केमेरा No battery. Please charge. Low. Rolling. Camera. Action. मा जाखो ansumwi? मा जाखोसो होनदों नों नोंनि मबाइला दानिया मानो अफ फारागा नोंनि मबाइला मा जानाय मानो अफ नोंनि मबाइला मा जानाय मा गोसोआव गैला मा जानाय मानो अफ ओइ दिनबाय दे आं मिनि जोबायो आंनि नाम्बाराथ' नङामोन बे जाबाय दे सरि मा खोथामोन बे आंनि हारसिं मोजांथा Rolling. Camera. Action. Sorry. आंनि मबाइलथ' अफ नङामोनथ' दे सरि ओमफ्राय मा खोथा बुं डेन्जार न syutingआ डेन्जार होनदो सोमदोन आं दानि माबालायनो नोंनिया
Ayah, apa lagi? Mulai. Ayo mulai macam. Di sini mulai mah. Anu kau pergi kau sini. भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय नोंथांमोन बाय